खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी बे समाव खाम्फा बरगयारि बिथांनि मोनसे गिदिर बाथ्रा आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआव गावनि स्वार्थजों खामानि मावग्रा गैया। इउपिपिएल राजखान्थि दोलोनि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रानो हाई कमान्डनि अर्डार बायदिसो हाई कमान्डनि खोथा बायदिसो खामानि मावो होननानै बे समाव खाम्फा बरगयारि बिथाङा खौरांनि गेजेरजों रोखा फोरमायदों। आरो बे समाव फैबाय थानाय जाबायदि बिटिसि काउन्सिल बिसायख'थिया गेजेराव आरो माखासेल' सान एबा माखासेल' दान दंसै। बे समाव हाग्रामा महिलारि बिथांनि बिपिएफ दोलोनि राजखान्थि एबा बिपिएफ दोलोनि जाबायदि राजखान्थिनि थासारि लोगोसे आथिखालनि जा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोनि थासारि बेखौ लानानै गोबां मानि रुजुनानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। आरो बिथाङा खाम्फा बरगयारि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला फैबाय थानाय जाबायदि बिटिसि काउन्सिल बिसायख'थि बेयाव मेक्सिमाम इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ देरहा होनानै गोहोआव लाबोफिननायनि खामानि मावनायनि खोथा होदों खाम्फा बरगयारि बिथाङा मोनसे गिदिर बाथ्रा बुंदोंदि इउपिपिएल राजखान्थि दोलोआव गुबुन राजखान्थि दोलो बायदि गावनि स्वार्थखौ लानानै खामानि मावा, जेराव 14 नं चिरां दुवार बियाबाव फैबाय थानाय बिटिसि काउन्सिल बिसायख'थियाव 14 नं चिरां दुवाराव सोर सासेया टिकेट मोनगोन एबा सोर सासेया बिजाथि महरै गसंनो मोनगोन बेखौ लानानै गोबां बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफ्रा दान्थे बिदान्थि खालामबाय थादों। लोगोसे खाम्फा बरगयारि बिथांखौबो थगायजानाय बायदि बाथ्राजों बेरेखा दोलोआ अजद दैखांनायनि बाथ्रा बुंनायखौबो बे समाव नुनो मोननाय जादों। आरो बे समावनो खाम्फा बरगयारि बिथाङा बुंदों टिकेट होनाय होयै मोननाय मोनैखौ लानानै एबा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव गावनि स्वार्थजों थांग्रा दैदेनगिरि गैया बे बाथ्राखौ फोरमायदों। बिथाङा फोरमायदों दि इउपिपिएल राजखान्थि दोलोआव हाई कमान्डनि अर्डार बायदिसो हाई कमान्डनि बाथ्रा बायदिसो खामानि मावग्रा लिडार दं होननानै बिथाङा बाथ्रा बुंदों। खाम्फा बरगयारि बिथाङा आथिखालनि जा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ लोगोसे फैबाय थानाय जाबायदि बिटिसि काउन्सिल बिसायख'थियाव हाग्रामा महिलारि दैदेननायनि जा बिपिएफ राजखान्थि बिनि थासारि आरो आथिखालनि जा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोनि थासारि बेखौ लानानै गोबां मानि बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला खाम्फा बरगयारि बिथाङा जे मा फोरमायदों जेब्ला बिपिएफ दोलोआव थानानै माबोरै बिपिएफनि थासारिमोन आरो बिपिएफ दोलोनि मोनफ्रोमबो खामानिखौ जेराव हाग्रामा महिलारि बिथाङा सम होनो हाया बैफोर खामानिखौबो खाम्फा बरगयारि बिथाङानो मावबोदोंमोन। नाथाय दिनैनि समाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआव हाबनानै इउपिपिएलनि आबेगखौ माबायदि हमनो हादों बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंना लादिनि। नैबे 14 नं चिरां दुवारनि सिङाव थानाय आस्राबारि प्राइमारियाव गोदानै मोनसे मावख' बेखेवदों बाहागो लानानै मा फोरमायगोन सार? इउपिपिएल हिसाबै जोंहा आस्राबारि प्राइमारिनि सिङाव पार्मानेन्ट अफिस गैयामोन, भारा न' लानानैसो अफिस सालायबाय थानाय जादोंमोन। दा आंबो इउपिपिएलआव हाबफैबाय हिसाबै जोंनि आस्राबारि प्राइमारिनि इउपिपिएल दैदेनगिरि आरो 14 नं चिरां दुवार ब्लकनि इउपिपिएल दैदेनगिरि बिथांमोनहा सावरायलायनानै बे आस्राबारियाव 1 बिघा हा बायनानै दिनै गोदान अफिस लुदों आरो बे अफिसखौनो दिनै आंनि आखाइनि दारैहाय बेखेवनानै होनाय जादों। दिनैनिफ्राय इउपिपिएलनि मिथिं दावथिं गामिनि मानसिफोर दैदेनगिरिफोरजों सावरायफैनाय गुबुन प्रग्रामफोरखौ जोङो बे दिनैनि बे मावख'आवनो बे अफिसावनो जों मोजाङै सालायलांनो हासिगोन आरो जों आसा खालामदों बे अफिसखौ खालामनायनि उनावहाय आस्राबारि प्राइमारिनि सिङाव थानाय जि 13टा गामिफोर दङ बर' गामि, आदिबासि गामि, राभा गामि आरो अन्यान्य गामि बिनि मानसिफ्रा दैनन्दिन जिखुनु समाव प्रयोजन जायो अब्लानो दैदेनगिरिफोरजों बे न'आव फैनानै सावरायलायनायनि मोनसे स्कप फैबाय। 14 नं चिरां दुवारखौ लानानै टिकेटनि जे इउपिपिएल दोलोनिफ्राय टिकेट बिनायनि दान्थे बिदान्थे जाबाय थानायखौ जों नुदों सार। बेखौ आंनि नोजोराव जि केन्डिडेट लानानै सोर मोनबावगोन 2 केन्डिडेट 3 केन्डिडेट 4 केन्डिडेट बुंनाया जाहैबाय बे बिपिएफ दोलोनि प्रपागान्डा। जोंनि गेजेराव गावजों गावनि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं लाबोनो थाखाय बेखौ खालायनाय जादों। बेनि प्रति इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो मावथिफोर आरो इउपिपिएलनि सापर्टारफ्रा बेनि प्रति नोजोर दङ। सोर बुंदों मानो बुंदों
दा बेफोर खोथा बाथ्राफोरखौ बयबो मिथिजोबगौ इउपिपिएल दोलोआव फैनानै आं बेखौनो अनुभब खालामदों जे इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा मावथिफ्रा हाइकमान्डनि खोथाजों सोलियो आबेगजों सोलिया सोरनिबा ग्रुपिज्म सोरनिबा बे रोखोम कनस्पिरेसि खालामनाया बाहाय खामानि फैया आं बेखौ नुनो मोनदों आरो निस्सय जेब्लानो सम फैयो केन्डिडेट डिक्लेरेसननि बेवहाय सोरबा सासेखौ डिक्लेयार खालामगोन अब्लानो इउपिपिएल हिसाबै बयबो खामानि मावगोन सार नोंथांखौ जोङो गोबां गोख्रों खामानि मावबाय थानायखौ नुदों फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल दोलो हिसाबै माबायदि मासि लानानै सरकार आंथ' बिपिएफनि आं भाइस प्रेसिडेन्टमोन नङा होमबा आरो बिपिएफआव जेब्ला दंमोन आंनोथ' मावजोबोमोन गोबां खामानिखौ आंनो मावोमोन जेरावहाय जोंहा आफादगिरिया हाग्रामा महिलारि बिथाङा सोलाबा बा बिथाङा टाइम मोना बेफोरखौबो आं काभार खालामनानै होयोमोन आरो आं बायदिनो जि भाइस प्रेसिडेन्टफोर दङ बा सेक्रेटारि जइन्ट सेक्रेटारिफोर दङ बिथांमोनहाबो मावोमोन दा आं इउपिपिएलआव फैबाय आंनि खामानिखौनो मावो आंनि दायथ' इउपिपिएलखौ बोरैहाय गोख्रों राजनैतिक दल खालामनाय बिनि दायथ'आ आंनावबो गोग्लैबाय गतिके आं इउपिपिएलनि नेता हिसाबै दिनै बिटिसि बाखिखौ इउपिपिएल मुखि खालामनो इउपिपिएलनि प्रिन्सिपल मथे बा जोंनि बिटिसि दाफुंनाय बिटिसिनि भबिसतखौ इउपिपिएलनि दारैहाय निर्णय खालामनाय इउपिपिएलनि दारै दाफुंनायनि जि परिकल्पना बेखौ जाफुंसार होनो थाखाय आङो रायजो राजानि खाथियाव थांदों मोनसे समाव आस्राबारि प्राइमारियाव गोबां बिपिएफनि हान्जाफोर दंमोन सापर्टारफोर दंमोन दायो दा माबायदि थासारियाव दं बे प्राइमारिनिनो आंबो आस्राबारि प्राइमारिनिनो बासबारियानो आंनि जोनोम जायगा आङो बे प्राइमारिनिनो व्यक्ति गतिके बेवहाय जेब्ला आङो बिपिएफआव दंमोन प्राइमारि हिसाबै बिपिएफआ बाहाय बिराद स्ट्रंमोन आरो 2005निफ्राय आरम्भ खालामनानै जेब्लाबो बे प्राइमारियाव बिपिएफआ देरहाबोदोंमोन आं दिनै गैया गतिके जोङो प्राइमारिनि गोबां दैदेनगिरिफ्रा जयैनो आंजों इउपिपिएलआव फैफादों आरो बे हिसाबै जि माखासे थाबोनानै दङ बिसोरबो फैगोन बिसोर माखासे खोथा बुंबाय थादों बिसोरो बेखौ समाव गावसोर खोनायोब्ला गावसोर नुयोब्ला गावसोर जेरै बुंदों बिब्दिनो इउपिपिएलआव फैजोबगोन